वेलकाम बैक टू द चैनल सिकन क्रिएटर्स यूट्यूब चैनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दङ दिनैहाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आनबक्सिं भिडिअ लाबोदों स' बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लेट्स गो नै बेखौ आं दिनै आनबक्सिं खालामगोन नोंथांमोना नायलांदो हाय नोंथांमोना नायनानै ला बेलाय बेखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आनबक्सिं खालामनानै दिन्थिगोन स' आंनि आखायाव दङ आनबक्सिं खालामनो थाखाय केनसि नायलांदो नोंथांमोना माबायदि बे जाबाय बुस्थुखौ बेनि उनावहाय बेयो ओरै बेनिफ्राय ओरै बेनिफ्राय बेबायदि बेनिफ्राय गिबियावनो मोनगोन मेन बुस्थुआ बेनो नायनानै ला नोंथांमोना बेनो मेन बुस्थुआ बेखौ साइडआव दोनबाय आरो बेनि उनावहाय दङ बेयावबा मा दङ दा नायगोन नोंथांमोना बेयाव मा दङ दा दसे उनावहाय नायगोन जों गासैबो मोननाय जाबाय बेनि उनाव नेक्स्ट मेन बुस्थु बेलाय बेनो केबल दंखायो बेलाय स' बे मोनसे जाबाय बेनि उनावहाय आरोबाव मा दङ माबा दङ मा होनो मन्त्रफोरखि मन्त्रखौ सोर पढ़ियो आरोना मन्त्रआबो खाथिखि बेनि उनावहाय दा जों आसल बुस्थुखौ नायनोसै नङा होमबा लोगोफोर दा बेवहाय मा दङ बेखौ नायनोसै बे ओरै थानो हाखागोनसो बेनिफ्राय ओरै दङ गिबियावनो मोनदों मोनसे USB केबल बेलाय बेजोंहाय मा होनो चार्ज होनो हायो पुरा सेप्टा पिन आरो बेयो मटा माने लेपटपफोराव इउज खालामजागोन बेखौ बेनि उनाव बे फिसा पिन फिसा नकिया मबाइल चार्ज होनो हानायनि बेनि उनाव बे एसे मटा पिन आरो बे मा होनो मिडल माने मबाइल जेनेरेलि मबाइल चार्ज होनो हानाय बेखिनिया बेखौ मोनदों आरो बेनि उनावहाय नायबावनोसै मा दङ सिङावहाय बरिया बेनि उनावहाय बे लाइट मोनथाम लाइट मोनदों स' आं मोनथामनिनो मोनसे देखायसै नोंथांमोननो बेखौ बे मेचिनाव सोगोन दा दिन्थिगासिनो दङ फिटिं खालामनानै स' दा बहनना लाग्रोबाय बेनि उनाव दङ चार्जिं बे चार्जिं बेखौबो नायनोसै खुलिनानै स्विच बोर्डआव होबाय स्विच बोर्डआव बेनिफ्राय बेखौ मेन बुस्थुखौ नायनोसै नङा होमबा बेफोर फिसा माबामोन बेनिफ्राय बे बुस्थुआ सबसे बेखौ गाहामसिन नांसिनो गियान दा खोनादों ना बेखौ सेफना गाहामसिन नांसिनो ना आजियानो दा बेखौ नायनोसै नङा होमबा मेन बुस्थुखौ बे बुस्थुखौ बेलाय बेथिंगालि दङ दा मेन एक नम्बर बुस्थुआ बे पेनेलनिफ्राय चार्ज लायो बे पेनेलनि कानेक्सना बे कानेक्सन आंनि आखायाव दङ कानेक्सना बे पेनेल बेनिफ्राय चार्ज होगोन बेवहाय बेयाव सोगोन सलार पावार इनपुट 9V बेयाव सोबाय बेनिफ्राय जागोन बेलाय बेखौ एसे सोरां थानाय जायगायाव बेखौ होबाय बेनि उनाव बे नोंथांमोना नुदोंना बे गोजा लाइट जोंदो बेलेग गोजा लाइट जोंदो जेब्ला बेयो फुल जागोन अब्ला बे गोजा लाइटआ गुबुन गाब जागोन थारमाने स' अब्लानो फुल जाबाय होननानै मिथिगोन 3-4 घन्टा लागोन स' बे
थांबाय नोंथांमोननो दिन्थिबाय बिनि उनाव बेखौ बख'बाय बे पेनेलनि खामानिया जोबथ'बाय बिनि उनावहाय नोंथांमोननो आं चार्जनि सोमोन्दै दिन्थिनि बेयाव सोबाय बिनिफ्राय बेखौ सुइच बर्डआव होबाय बे जेकखौ सुइच बर्डआव होबानो ओमफ्राय बे 3 घन्टा 4 घन्टानि गेजेराव बे दानि सलार पेनेला जाबायदि गोजाजों दं बे जागोन बे चार्ज होनायनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायबाय बांद्राय बुङालै बिनि उनावहाय दायो बाल्बनि सोमोन्दै बाल्बखौ दायो दिन्थिनि नोंथांमोननो बाल्ब 1 नम्बर मोनसे सोबाय 2 नम्बर मोननै आरो मोनथाम बाल्ब सोबाय बिनि उनावहाय सोबाय ओमफ्राय दा मोनसे सुइच होबाय आरो गुबुन मोनसे सुइच होलायबाय आरो मोनसे सुइच होलाय मोनथामबो जोंदो नोंनि गोसो नोंथांमोननि गोसो बे सुइच दङना बे सुइचखौ अफ खालामना होबा बे मोनसे गोमोरबाय मोनसेया बिनि उनावहाय आरो सुइच दंबावो सिंगलै खोमोरना होबाय बे मोनसे गोमोरबाय आरो नोंथांमोना बेखौ नुबाय खोमोरनो हागोन स' बेखौ नोंथांमोना नुबाय बिनि उनाव बे इउज जानायनि बे निला जोंबायदि बे इउज जानाया बेबायदि निला जोङो दा बेखौबो नोंथांमोना बख'नो हासिगोन स' बेनि उनावहाय नोंथांमोना बेखौ टच सिस्टेमाव बाहायनो हायो अन बे सुइचखौ अन खालामबाय सुइचखौ अन बेनि उनावहाय बेलाय जोंखाबाय बाहायनो हागोन आरो बेनि उनावहाय बेखौ खोमोरनोबो हागोन बे सुइचखौ सेबना होबानो गोमोरबाय बेनि उनावहाय गोजौहाय दङ आगोथिंगालै बेलाय बिदि मोननै दं सिस्टेम आरो बेनिफ्राय बेखिनियानो दा नोंथांमोना नुबाय आरो बेखौ माबायदि मोनदो आरो नोंथांमोना बेखौ बेनि बेसेनखौ मिथिनो लुबैदों बेनि बेसेना बांद्राय नङा 1400 मोनदों बेखौ आं बेखौ नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिबाय स' नोंथांमोना बोरै मोनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि जय बाय बाय